Hello guys, good morning and welcome back to the another vlog guys. जों दा माने आंनि हिन्जावजों आंजों दं आरोना रायजोफोरजों जोङो ओंखाम जानो नागिरबाय माने बयलार बेदर संखांबाय आङो ओमफ्राय बाइक गोमनाय खोनालायबाय आं लामायाव बिरजों फंबाय फैलायगौ खोमा बेनो जाखागोन बे बेदर होननानै खिथाहरबाय नालाय लागायबोलायगौ मानसियाहाय आरोना रायजोफोर बेलाय नाहरदो हनै बै बेलाय सानखाथारदोंमोन आं जै बेदर ओंख्रि लामासिम मोनामैखाय खोमा फाग्लानाव लागाव बाहाय सानखादोंना जाम्बा नोंखौ बेदर होनबाथाय खारबोखागोन होननानै मारियाव मा जायाव माखसाखु बेमार जायो मा दायाव थ' बेनो आरोना रायजोफोर आरो नोंथांमोननो मोनसे सारप्राइज देखायनो थाखाय आखायाव लागासिनो दं आरोना दा आंनि गदायबो दंफैयो आरोना सासेबाव रायजोफोर गदायखौ आं दायो देखायगोन बिमा नों मा जाबाय थाखो ओंखाम ओंख्रि संनो गोसो गैला नामा मा चाइनिसफोर बायदि थाबाय थाखो थ' लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव मोनसे साइडनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों जेराव सिम्पोल गेम गेलेनानै एप प्रेडिक्सन खालामनानै देरहानो हागोन जोबोद गिदिर एमाउन्ट आरो प्राइस आरो बेवहाय दङ जोबोद सिम्पोल गेम बेवहाय आंनि फेभरेटआ जाहैबाय टावार लिजेन्ड बेवहाय नोंथाङा साबसिन प्रेडिक्सन खालामनांगोन दि टावारा बबेयाव जोबहैगोन नोंथाङा जेसेबां प्रेडिक्सन खालामगोन नोंथांनि प्राइसआबो बारायगोन नोंथाङा ट्राइ खालामनांगोन दि गिदिरनिफ्राय गिदिर टुइट बिल खालामनो थाखाय नाथाय मोजाङै बेवहाय रिस्कबो दं नोंथांमोना नुबायना बेसेबां इजि खालि प्रेडिक्सन खालामनानै देरहानो हागोन गोबां बुरजा प्राइस आरो बेल' नङा मोजाङै प्रेडिक्सन खालामोबा नोंथांमोना देरहानो हागोन जोबोद बुरजा एक्साइटिं प्राइस आरो बेवहाय मोनसे गोदान इभेन्ट सोलिगासिनो दं जेराव गेलेनानै नोंथाङा देरहानो हागोन जोबोद बुरजा प्राइस खालि बेवहाय मोनसे लाकि वेल स्पेल खालामनांगोन आरो लाकि वेल मियाव गोबां थोजासे एक्साइटिं प्राइस दं बिदिनो इन्टारनेशनेल ट्रिप केश प्राइस आरो नोंथाङा सुपार लाकि प्राइस जायोबा नोंना आथिं सुग्रा जायगाया बाहायसो साफुन ब्रास सामफ्रामबो लस खालामफै फाग्ला दैखर गैया न' बां गैया आं मालायनाव गरिब गुन्द्रा थानानै जाग्रा मानसियालाय दैखर मोजां नुबा आथिं सुखानांगोन मानोबासो सना गानदोंलै दैखर गैयि माबा गैयि मानसियानोसो ओरैनावलाय फाग्लाखौ नायबा थगायनानै जाग्रा नुखाथारोलै हेन्दलुम डिपार्टमेन्ट नुगोन मा नायलाय बिमा आंनि लोक्षि दिनै नोंखौ माथो गलिनाय नुसिलायदों बेजों होखलाय आरोना रायजोफोर बाब जोंना बाहाया गावनि दाम गोसानि सेन्देल 5,000नि क्रक्सखौ मानजिखाव फैलायबाय आरोना आं हाला बे मावजि मासेखौ दानिफ्रायनो आजां गाजां स्मार्टखा रिस्टेरबाबो मा जाबावगोन दे भगबान हे जाथालाव थाहेर आरोना रायजोफोर दिनै जानाय लोंनाय आइटेमा बिराद मोजां दं आरोना ओंख्रिया जाहैबाय मिनि पियारकियाजों अनलाजों साइकेल बलजों बोरसिजों सिन्देल फिथाजों आलुजों आरोना रायजोफोर लागाव करियान गार्ल बोरै बेदरा आं संनाया माबायदि जाखो स' आंनि बेदरा आं एवनाय आरोना बरिया जाखाबाय नै गंगार दुन्दिया लासाव होनाय आरोना रायजोफोर ओइ अलक साइडत मावजिनि साहासो फाग्ला बय सोलालाबायनो नागिरखो जाम्बा बायदि गोदाव सोराव मानसि बेलाय बेबहाराथ' मोजां नंखा फैबाथाय जोलै गाज्रि बेलाय ओंखाम संग्रा आं संनायसो भाइ सोर संनाय नुदों आयै बिदि गैयालै जाग्रोनाय गैया बेखौनो जानला मोनला जोंनो साखियाखै दाबो खम गोथाव संबाय आयौ मानो गसर लाहोजोबखोब्रा मोजां जानो हाया नामा लानालाय होंगो दोंगो जेरावबो साराब गोनां बायदि खालामनांगौ आं जाया आंनि मिमि सना जास्टिन सिखा देनायाव सिंगा देनाया आयु नाफाथि सिखा देनाया जास्टिननि लान्जायजों खेलायदो आयु मा स्टार जालाबायजोबलै ओइ आं नङालै हनै नाफाथिसो खेलायदो नाफाथि आय आंनि मिमि सना जास्टिन सिंगा देनाय बुलायलायलायलायलायला होंगैया आय बिदिखौ दानिफ्रायनो नोगोरखा आदि मानसि गोसा उरलाबायनायलै बेला सिखा देनाय बिदि जाबाय आउ बेदर मोनामदों आय आउ फाग्ला ओंखाम जाफैला नामा फुरायलांबाय बैसागु फैलायबाय नालाय खौऔ गाफैलायबाय खौऔ दाउ
आंनि गरमेन दुंगेरेगेरे दुंगेरेगेरे दुं सावलाबोलै जानायाव बैसागु सफैलायबाय आगै मोनबाय सोमखोर हाजोआव सिलामाफोरान नङा होमबा जोंना जानायनि लाहार फाहार जाबाय आरोना रायजोफोर जों माहाय जायो मिथिखाबाय सनानि थोरसियावसो जायो आरोना जोंहा सनानि थोरसियाव जायोबा बेमार जानायनि चान्सआ खम थायो आरोना मेगनफ्रा मोजां जायो मिथिबाय बाहाय सनानि थोरसियाव ओंखाम जायोबा आरो माखौसो होनदों जिराय बबेबा गेजेराव दैमा हाजो बारनानै बिमा खोमासा नांदों बहा दं नों बिमा सिमाङाव बे नागिरो बयलारखौ नाथाय आंनि आखाइया बिमा मोनहास'आ मावजिफ्रानो गाबलाजोब्बाय नै आंनि आवाजखौ खोनानै रायजोफोर बारा हा आंनो बांसिन बयलारा आं संनायखौ आं साखिग्रोनांगौलै माबायदि जायो ओरैनोबा देन्जार गोथाव संखाया नुबाय बयलारनि टेस्टआ माबायदि बाय गोथावा थाला रोंमारगौबो नंलै सिं सिं गदाय फैदो ओंखाम जानोसै ज'नो दे मोजांहाय गदायबो फैगासिनो दं आरोना रायजोफोर नायदो दसे थानानै लासै जाब्रा लासै जा खामब्रबगोन फाइनालि गदायखौबो नुखाबाय नोंथांमोना नै बेनो आरोना गदायाहाय आंनिया रायजोफोर लाजिदों आरोना बिमा फैदो ज' जालायनोसै जय शिव शंभो भोलेनाथ जय बांला गुरु साधु 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु तेत्रिस कोटि देवदेवी भाई सेलेंगिरि गणेश ठाकुर जाहाथे सारायाव थाबथा थुथा जाया जौमोन बोराय राखे बुरै साखि साबार लानानै सोसोम गोनाय जासिगोन होननानै आक्रमण लागायसै आरोना जों रायजोफोर जाखावजोबसै आरोना बिमा गदाय सानैबो लागायदो दे जासोमजोबदो आंनि अननायाव आलो आलो गदाया नालाय लाफाथि मिनिस्लायबावो ज' गिबिजों गदायजों जाजाबलायबा खम साइज नुयो नङा होमबा बाहाय नोंना दंखायोलै फाग्ला आंना बे सानैया आंनिसो बेबायदिनो आरोना रायजोफोर ज' मोखां नायलायलाय जाबा खहाब ब्रेजोबखायो आरो जोंसो संनाय ओंखाम ओंख्रियाथ' आजां गाजां गोथाव जाखायो दे बिमा लागायना हो जानानै गालथावथाव जाथारनांगौ आइया बयलार बिखाया आं जानो होनना लाबोनाया नोंथ' जायाबो ना बिखा फाग्लि नांगौबा आंनि बदलै नोंनो दरसे हरफिनगोन ना आङो न' बाब नायनायाव गुन्थुथ्रि साइज नायस्लायबावो नों जानायानो आं जानाय होनबा माखौ बुजियो नोंलाय बिमा दे जाना हो थ' होमबा बेखिनियानो रायजोफोर अनलि जास्ट माने इन्टारटेनमेन्टनि थाखायल' आरोना जानायनिफ्राय लानानै माबानायसिम ना मा होनो बिमा नङा जाहैदों नोंहालाय फाला दाब दं नङा बाय बाय